नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव दिनैनि आंनि गोदान भिडिअ बरायबाय आसा खालामो नोंथांमोना दासान्दि गासैबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ दिनै आङो मा होनो थास' आथिं खानो नागिरदों आरोना ओमफ्राय बेखौनो नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट दङबा नायलांबाय थाबानो जाबाय आं दा थांगासिनो आरो बेयो जोंहानि बारि थास' आथिं जानो आङो माने बिराद मोजां मोनो आरो बेनिखायनो माने जाबायानो थायो आङो ओंखायनो ओमफ्राय दिनै जानो गोसो जालायबाय आरो दिनै मा होनो बारा खामानि गैया आरो बेनिखायनो आङो थास' आथिं खानो नागिरदों खामानि गैयिखालि खायो आरो दंग' माबायाव दंग'आव दै रानदो दै फैयो बेवहाय बेहाय दुगैयो दै लोंखायो माबा जाजोब्बाय हाया खुरखाजोब्बाय ओरै एसेल' मोनसे फिसामोन ओमफ्राय आं दा थांगासिनो आरो खानो थांगासिनो ओरै हाजो दङ हाजो जोंहानि गय बारि माबायदि जोंहानि गय बारि बबेयाव दोनसाबोलाय बेयाव खोमसिसो नुदोलै बेयाव दंसाबो बारा गैला बेफारा मोनदों नोंला दोनसोलाय होनबा बेफारा मोनदों नोंला जोंहानो खामजोबबोला सोलोगोबो आंनि थास' बारिया मोनफैबाय जानो सितला आंखौ नङा आंखौ जानो Gimana gue lo? Wah, isi jalan. Jemput. Coba sih. Lewat mana ada? Anu, semua. Jadi berdua. Macam apa? Mancing segitu. Aman kalau karena Sekolah. Suni loh. Suni. 마바짱 살이 찐득지잖아. 그 도장은 날리 타순크리야. 술래네. saya Mikir aja pedingin dulu. Gelok-gelok tenang. Ini deh.
Beri sampai beri nunggu lewat jalan kita. Lewat keman pas ini udah. Kayak lewat. Tak boleh lewat padang ke. Oh gitu. Ini. Ayo kita marah kan dulu. Oh gitu. Ini. Maganda sempre dito. Aspetta, vedi lah. Oh, masuk kita bisa. Bisa enggak? Ini habis ada betul. Coba nih. Kalau sudah. Sudah boleh. Saya yang boleh. Ini bersih kan? Mau dekat nih. Ini izin bakar kan dulu kan selama ini kanan. Kalau ulang, mau ulang nanti. Mau ulang nanti. Apa? Ulang ya, ada. Kayak ini kan. Kayak apa? Kan mana bisa sana? Baik. Nemu ke baru kayaknya. Nemu baru kaya, harus mana? Oh, mau apa kayak apa sana? Ini izin dulu lah, kan sih. Kan dah. Musim, ah musim. Luas banget. Bisa lagi. Ini gue ini masuk ke harga kita beli ini. Aku buat. Bisa, hangga bagus nih. Sabi deh. Kalau gue ini tas aja nih. Ada kamu pun mendomen falas seminggu itu nggak ada. Man baunya nengkaman. Ini videoku mana bekinnya untuk tulis nama. Logoper mana serba pergedan nenek dong bah. Subscribe खालामना जाबाय आरो भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामना जाबाय दिनैनि भिडिअआ बेनो गोजोन्थों जय बर' हारिनि नाथुर गोरानजों थास' आथिंजों मैथा जारि बिलाइ होनानै माबा संबाय थानायावनो पापिस्ट' कारेन्टआ थांगारगारबाय दा नोंथांमोना नुबाय थादों आरो अर गोजा होनलाय इमान गोथाव संदो मोनबाय र' खांनोसै जानोसै नोंथांमोना आंनि संनाय जानो लुबैब्ला जोंनाव फैबानो जाबाय संनानै होगोन आङो ना गोथां जायो ना गोरान जायो थास' आथिंआ न'आव खाबानो मोनो आरो नोंथांमोना फैबानो जाबाय लोगोसे
माइ गायनाय दिन माइबो गायनांगोन आरोना जानायनि बदल नालाय। नै नोंथांमोन संबायानो आंहा थास' आथिङा ना गोरानसो ना गोथांखाया ना गोथांबा बांसिन खद जागोन आरो लायना फैफिनबाय आरो दा गोदौनायाव लायना फैफिनबाय लायनानै कारेन्टआ फैफिनबाय नोंथांमोन संबाय थानानै थांदों नालाय दा फैफिनबाय मोनबाय नै जा गोथाव नोंथांमोनाबो जानो लुगैबा फैनो हागोन ना गोथां जायो ना गोरान जायो लोगोसे माइ गायनाय बोथोर माइबो गायनांगोन बिनि बदल एसे गोथावनो संनो रोंगौथ' बदल नायजा सारायखौ मोना दे साराया जानो बिदिनो होबाबो जेसेबां नों मनसे साबोन होबाबो बिदिनो आरो साफाथ' साराया जा गोथाव जाखांनाय लोगोफोर जानो लुगैदोंबा फैबानो जाबाय आरो नोंथांमोनाबो संनानै जाहोहरगोन थास' आथिंजों नाजों टेस्टि थास' आथिं आयौ जानो लुगैबाय आं